अंदर आप एक्शन लीजिए, नहीं तो धान जो ले गए हैं वो बेच देंगे। साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो लागै मोनसे बेबायदि गोबां दुखुनांथाव रादाब लानानै फैदों, जि रादाबा जोंनि गोसोखौ सोमावग्लुबगोन आरो लोगोसे जोंनि मेगनथिंजाय मोदै गहोनो हागोन एबा मोदै गहोगोन। जोंनि गोसोआव गोबां दुखुखौ लानानै फैगोन, गोबां दुखु नांथावना रादाब। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायगोन नोंथांमोना, जेन बे भिडिअखौ नायनायनि गेजेरजों जोंनि गेजेराव मा जानानै दङ, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा सुबुंफोरनि गेजेराव मा जानानै दङ, बेफोर गासै बाथ्राफोरखौ नोंथांमोना रोखायै मोनथिनो हागोन। जा जाथायफोरा जागासिनो दङ, जि जाथायफोरा जानाङामोन, बेफोरबायदि जाथायफोरा जागासिनो दङ। जि जाथायखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो थांगासिनो दङ, बे जाहैबाय देग्लायनि नैबे दानि 2024नि नभेम्बर दाननि 17, 18, 19आव जानाय मोनसे जाथाय। आरो बे जाथाया जाहैदोंमोन छत्तीसगढ़नि जिल्ला सुकुमायाव जादोंमोन। आथिखालाव दायो बोहैबाय थानाय समाव भारतनि सिङाव थानाय जिथु छत्तीसगढ़ दङ, बे छत्तीसगढ़आव ओरैबायदि समयसा जागासिनो दङ, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा सुबुंफोरखौ गोबां तारना होगासिनो दङ। गोबां रोखोमनि तारना, गोबां रोखोमनि। माब्लाबा गिर्जायाव थांनानै खुलुमनाय सिबिनाय सुबुंफोरखौ हमहैदों, माब्लाबा सोरनिबा न'आव अन्थाइ खुबैदों, बायदि रोखोमनि जागासिनो दङ। आरो रिसेन्टलि आं जिखौ दिन्थिनो थांगासिनो दङ, बे जाहैबाय साफ्रोमबो ख्रिस्टियान जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा सुबुंफोरनि आबादखौ हानानै लाना थांजोब्बाय दुथांफोरा। जायफोरा गावखौ हिन्दु होननानै बुंनानै लायो, बिसोरो हिन्दु धोरोमनि नंगौना नङा बे बाथ्राखौ आं बुंनो थांनो नागिराखै। नाथाय दुथांफोरा, गाज्रि सुबुंफोरा मा खालामदों, गासै ख्रिस्टियानफोरनि आबाद मावनानै दोननाय, जिहेतु दायो आबादा मोनजोब्बाय, बै आबादखौ बिसोरो फैनानै हानानै लाना थांदों। बेबो सासे सानैल' नङा, बिगासे बिगानै नङा, गोबां बिगा। बे जाहैबाय आरो गासै 9टा पन्सायत, 9टा आनसलिक होननांसिगोन एबा पन्सायत। बे पन्सायतनि सुबुंफोरा फैनानै गासै ख्रिस्टियानफोरनि आबादखौ, माइ आबादखौ हानानै लानानै थांजोब्बाय। दा बे गासै जानानै थांनाय जाथायफोरनि थाखाय बे जाथायखौ पुलिसनोबो मोनथिहोबाय। आरो बे मोनथिहोनाय खामानियाव सासे बोलोगोरा बेक्ति एबा गोहो खालामनानै ओंखारबोनाय सासे सेंग्राया, जायनि मुङा नरेन्द्र, बिथाङा बे खामानिखौ मावगासिनो दङ। आरो बिथाङा पुलिसनिसिम थांगासिनो दङ, जेन बेखौ गोख्रैनो जेन रिटार्न मोनफिननो हायो, बे बिसयखौ लानानै, एबा दुथांफोरा जि माइखौ लानानै थांदों बेखौ जेन मोनफिननो हायो आरो दुथांफोरा जेन हमजायो, बे बिसयखौ लानानै बिथांमोना पुलिसनियाव थांगासिनो दङ। अनजाग्रा प्रियफोर, दे अब्ला नोंथांमोना बे गासै भिडिअ क्लिपखौ नायदो, अब्लाना नोंथांमोना गावनोबो बुजिसिनबावसिगोन। मतलब आपके थाना में घुस के आपको मौखिक आदेश दे रहा है आदमी, और घटना को अंजाम भी दे के आ जा रहा है। पुलिस किसका डर है? फिर पुलिस को तो मान ही नहीं रहे वो लोग। कुछ पूरे सबूत है सर, सारे चीजें। टोंगपल थाने का थानेदार क्या तू क्या सोच रहा है बोल के मेरे को बता रहा। आप बताइए, हमारे समाज के जिला अध्यक्ष है सर, हम रिक्वेस्ट करते हैं, शांत कर, मैं मेंशन कर दिए से बातचीत करते हैं। ठीक है, मैं अवगत करा दूंगा। आपके इसमें विवरण आ गया है ना? आ गया सर, हम लोग सब जगह का लिख दिए सर। ऊपर वाला आवेदन पे हमारा निवेदन है सर, 2 दिन के अंदर आप एक्शन लीजिए, नहीं तो धान जो ले गए हैं वो बेच देंगे। उसके बाद आप कुछ करना भी चाहेंगे तो भी नहीं कर पाएंगे, सिर्फ अरेस्ट के अलावा कुछ नहीं मिलेगा। कम से कम अभी अगर हो गया तो जो धान है अपन कम से कम उनको रिटर्न करवा सकते हैं। और लाखों का धान है, 1-2 रुपये का नहीं है सर, लगभग 40-50 एकड़ का धान है, तो आप समझ जाइए कितना होगा। 2 लाख लोन भी लिया गया। ये कोई धर्म युद्ध नहीं है, ये बड़ा साजिश चल रहा है, जहाँ पे बेरोजगार लोग अपना पेट भर रहे हैं। ये लोग धर्म के नाम पे उनका फसल लूट रहे हैं, सब कर रहे हैं। सर, जिला प्रशासन से मेरा निवेदन है, ध्यान दीजिए सर। आज 20 नवंबर को जिला सुकमा में छत्तीसगढ़ युवा मंच और जिला सुकमा मसीह समाज के नेतृत्व में हमने पूरे सुकमा जिले के अंतर्गत हो रहे असंवैधानिक कृत्य के खिलाफ अपने संवैधानिक अधिकार को लेने के लिए न्याय हेतु जिला कलेक्टर के पास पहुंच के हमने आवेदन सौंपा है। 17 तारीख को मिचवार में जिस प्रकार से मसीह मानने वालों का फसल कटाई को करके लूट के जो ले गया है, उसके खिलाफ में हमने न्याय मांगा है। चियूरवाड़ा में जिस प्रकार से मसीह मानने वाले लोगों का फसल को काट के उनके जमीनों को कब्जा किया गया है, उस पर हमने न्याय मांगा है।
कई जगहों पे हमारे लोगों को राशन से वंचित किया गया है, वहां हमने न्याय मांगा है और हमने ज्ञापन देकर केवल 2 दिन का समय जिला प्रशासन को दिया है। मैं समस्त हमारे सुकमा जिला, दंतेवाड़ा जिला और आसपास के लोगों से अपील करता हूं, समय है एक साथ होने का, समय है इकट्ठा होने का, समय है अपने ताकत को समझने का, समय है अपने संवैधानिक अधिकारों को लेने का। जो आज हमारे अधिकारों को कुचल रहा है, समय है हमको उनको संविधान का आईना दिखाने का। और केवल 2 दिन का समय दिया, आज 20 तारीख है, 21 और 22 छोड़ के 23 तारीख को हम सब के सब सुकमा जिला और सुकमा सिटी के अंतर्गत एक महाधरना प्रदर्शन को आयोजन कर रहे हैं। और आप सबसे मेरा निवेदन है, 1-2 दिन खेत की कटाई आप नहीं भी करेंगे तो कुछ नहीं हो जाएगा, ना आप भूखे मर जाएंगे, ना आपका पेट खाली हो जाएगा। अपने जमीर के लिए, अपने हक के हिस्से के लिए, अपने लोगों के न्याय के लिए आप सबसे मेरा अपील है, 23 तारीख को जिला सुकमा चलो, जिला सुकमा चलो। 23 तारीख को जिला सुकमा चलो, 23 तारीख को जिला सुकमा चलो। मेरा फिर से निवेदन है, आप सब के सब बढ़ चढ़ के आइए। गाड़ी घोड़ा है तो अच्छी बात, नहीं है तो पैदल आ जाइए, 1 दिन पहले निकल जाइए। धन्यवाद। यही 23 नवंबर को। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायनानै हमदां हाबाय बाथ्राखौ नङा होमब्ला? जि छत्तीसगढ़आव जिल्ला सुकुमायाव जिथु जानाय जाथाय गोबां दुखु नांथावना। जि आबादखौ जोङो दुखु खस्थ' खालामनानै बोथोरखौ नेनानै बोसोरनि थांना थानो थाखाय जि आबादफोरखौ खालामदों, बे आबादफोरखौ दुथांफोरा लानानै थांदों, दुथांफोरा खावबाय। अब्ला माखौ जागोन, माखौ जानानै थांना थाबावगोन? जुदि बे आबादखौ जुदि मोनफिनाब्ला, दुथांफोरनि आखाइनिफ्राय जुदि मोनफिनाब्ला, सरकारा जुदि हेफाजाब होआब्ला, प्रशासना जुदि हेफाजाब होआब्ला, बेसे दुखुनांथावना जागोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथांमोना बे भिडिअखौ नुबाय। भिडिअखौ नुखांनायनि उनावबो जों जुदि सिरि थायोब्ला बे जोंनि गोरोन्थि जागोन। अनजाग्रा प्रियफोर, आं बेखौ बुंनो नागिराखै जोङो बैयाव थांनानै जोंबो धरना हैनांगौ, गोबां जोंनि थाखाय गोजान जागोन, जोंनि थाखाय असम्भब जागोन। नाथाय अनजाग्रा प्रियफोर, जोंहा मावनांगौ मोनसे खामानि दं। बे खामानिया जाहैबाय आर'ज खालामनाय। अनजाग्रा प्रियफोर, आर'ज खालामगोन बै छत्तीसगढ़नि ख्रिस्टियान सुबुंफोरनि थाखाय जायफोरहा आबादा खावजाबाय, आबादखौ हानानै लाना थांजोबबाय, दुथांफोरा खावबाय, दुथांफोरा अयनाय खालामबाय, बिथांमोननि थाखाय आर'ज खालामगोन जेन बिथांमोना इसोरनि इच्छा बायदि आबादखौ जुदि मोनफिनोब्ला, बोसोरनि जिथु मावनाय, बोसोर सोलिनो थाखाय जि आबाद मावदोंमोन, बै आबादा बिथांमोननि थाखाय खामानियाव होगोन। नङाब्ला बिथांमोना गोबां दुखुआव थानो गोनां जासिगोन। आरो लोगोसेयैनो आर'ज खालामफागोन जि सरकारनि मानसिफोर दङ, जि जिल्ला प्रशासन दङ, बै पुलिसफोरा जेन सैथोयै खामानि मावगोन। सैथोआ बबे बेखौ मावगोन। जायफ्रा दुथां, बिसोरखौ थांनानै जेन हमहैगोन, एबा बिसोर जेन जि आबादखौ बुथुमनानै लाहैदों, जि आबादखौ लानानै थांदों, बै आबादखौ जेन प्रशासन, जि पुलिस दङ, पुलिसफोराबो जेन सैथो खामानि मावनानै बिथांमोनाबो जेन बै जिसु ख्रिस्ट'खौ मोननाय सुबुंफोरखौ मदद खालामगोन। बिनि थाखायबो आर'ज खालामगोन। ख्रिस्ट' फोथायारि नायगिरिफोर, केवल छत्तीसगढ़आवल' बेबायदि जाथाया जादों बे नङा। गोबां जायगाफोराव गोबां रोखोमनि दारनाफोरा ख्रिस्टियानफोरनि सायाव फैगासिनो दङ। जोंनि ओनसोलावबो, जोंनि बर'फोरनि गेजेरावबो माखासे बोसोरफोरनि सिगाङाव, माखासे दिनफोरनि आवगायाव जोङो गोबां बेफोर बाथ्राफोरखौ खोनानो मोन्दोंमोन। जाय बर' सुबुंफोरा जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदोंमोन, बिसोरनि आबादफोरखौ बेबायदिनो दुथांफोरा खावनानै लांदोंमोन, सेदोंमोन, हानो होआखैमोन। गोबां रोखोमनि जाथायफोरा जानानै थांदों आरो बेबायदि जाथायफोरा फैबावगोन। मानोना इसोरनि बोसोनाबो जोंखौ बेखौनो बुंदों, जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनायखाय बुहुमनि मानसिफोरा, संसारा जोंखौ मुगैगोन होननानै बुंदों। बेबायदि धारणाफोरा फैगोन। नाथाय जुदिअ बेबायदि धारणाफोरा फैगोन, अब्लाबो जोङो जेसेबां हायो साबधान जानि, सांग्रां जानानै थानि, आर'जआव नांथाबनि आरो बेजों जोङो लोगो हमज्लायनि, बेजों थुलुंगा होज्लायनि आरो जोङो गावजों गाव आर'जआव लागारबो थानि, जेन बेफोरबायदि समयसाफोरनिफ्राय जोंखौ जेन इसोरा गोजानाव दोनगोन आरो इसोरा जोंखौ जेन रैखाथि होगोन। बेनि थाखाय जों लागारबो गोगोमै सिरि मोननानै थानि आरो आर'जआव नांथाबनि। आरो लोगोसेनो खावलायबावनो हास्थायदों, छत्तीसगढ़नि जिल्ला सुकुमा जि जाथाय जादोंमोन, बे जाथायनि थाखाय गाबोननि समाव 23 नभेम्बर 2024 आव मोनसे धरना लानानै फैदों जिल्ला सुकुमायाव। बिथांमोना जेन
प्रशासना बे बिषयाव मोजाङै खामानि मावो बे बिषयखौ लानानै बिथांमोना धरना होनो थाखाय थामथिम खालामबाय दा बे धरनानि थाखायबो जों आर'ज खालामनि जेन बे धरनायाबो साक्सेसफुल जायो आरो बेयाव सरकारनि मदद थायो बिनि थाखाय जोङो आर'ज खालामनि आरो बे धरनानि समाव जेन जेबो उसुबिदा दाजाथों दा बेयावहाय नोंथांनि पार्सनेल जिथु प्रेयार दङ बे पार्सनेल प्रेयाराव नोंथांमोना लाफादो जेन गासै खामानिफोरा मोजां जायो आरो जायफोरहा आबादा गोमाजादोंमोन बै गोमाजानाय आबादा जेन फैफिनो बेनि थाखाय नोंथाङा लागारबो आर'जआव थादो दे अनजाग्रा प्रियफोर दिनैनि बे बाथ्राखौ बेसेयावनो दोनथ'नो हास्थायबाय इयुननि समाव मोनसे गोदान टपिक मोनसे गोदान भिडिअ लानानै फैफिनबावसिगोन दिनैनि थाखाय बेसेनोसै फरायजालर हालिलुया जय मसीह इसोरनि बाख्नाय जानाय जाथोंसै आमेन